깨무나 떠니야 떠니야 진이 하나쯤 깨무나 리야 리야 IPFP 롱랩 바람도파 롱랩 디가스도파 롱랩 We 여포 시에베 We 여포 시에베 시에비는 가스나바게 쓰는 러기와 팔베데 진이 하나쯤 깨무나 리야 시디전 때문은 빌로 바틀 막하냐 시디전 때문은 빌로 바틀 막하냐 약간의 시에비노 가수나이 트윈난가이 트윈의 시에비노 가수나이 잔나가이 잔나이 시에비노 가수나이 트윈난가이 트윈의 시에비노 가수나이 그러는 분들이 하이 어미차 하이 BJP 하이 No rest No justice, no rest. No rest 어미차 하이 BJP 하이 영남우리 하이 방글라데시 go back 방글라데시 동북아기 특별가지고 액부터 특별 하시니 진이 하나 쓴 깨무너 리야 진이 하나 쓴 깨무너 떠리야 IPFP 롱랩 보람도파 롱랩 디가스도파 롱랩 시에비노 가스나바게 쓰는 러기와 팔베데 tanggal 4 tarik Desember 2019 je Parliament Citizenship Amendment Bill pass clay rimaniti जों दिनै Citizenship Amendment Bill no oppose खालायनो दिनै से पश्चिम राजनगर हाय जागाव जों पार्टी IPF दिनै इंगे जों दिनै आबनो दिक काजानगो आबनो oppose खालायो जों सिएबिनो रसयनो हानानि बागै जों दिनै IPF दिनै तराबनो होते जों 12 घन्टा जों दिनै बन पालायखा जों जदि सिएबि बिल no सिनि सारा तिरफ्रा जो सालखाय रेखा हांगाय जों जाय तिरफ्रानि तिब्रासा से बुकुं बारा हिनजाक तंनायरक जों एमने सिटिनि सिनि हा हिनै दंफानो सिनि हास्ते हिनै दंफानो जों दिनो हाव माइनरिटी ngै थांमाबाय जों दिनै से सिनि तिब्रासा दफानि समस्त दाबि दाबा हने होते जों दिनै लांचितो बंचितो खलायतो निजाक पियाबा जदि बिल ताबुक चालुङै थाङा हांगाय से फादार हानि फाइने रंनो जदि तिरफ्रानि नागरिक तारिख हांगाय जों अस्ते जों तेबो माइनरिटी थांख्लायनाय माइनरिटी खलाय थांमोन यागुलो जों तेबो ताबुक सिजे सातक बितक खलायजाक दंमानि जों से अलिकानि होते दिनै बंचितो ngै दंमानि से जों दिनै सरकारनो होते सঠিক भाबे मानथाय शक्ति माइनाङै दंमानि जदिও बिल पास थांमोन यागुलो हांगाय जों तेबो बंचितो ngै जों दिनै केन्द्र सरकारनो कयनानि मुसुङो बिनि देशनि बरक बिनि राज्यनि बरक दिनै से राज्य एबा देशनि बरकनोसि स्वयं सम्पूर्ण दिनै समस्त किछु अधिकारी मान्यावै दिनै से फादार हानि फाइने रंनो दिनै अधिकारी नानि बागै हाय क्लाजे Citizenship Amendment Bill पास खारि मानो तुयै जों दिनै आबनो तामिहानो अपोज खालायो जों बनो सेलांनानि फुनुगो एबा नासलेमानि फुनुगो ताङै हिंगाखाय बतिनि बिनि देशनि बरक बिनि से देशनि बरकनोसि बतिनि सঠিক भाबे Buran puson खालामनायावै बतिनि फादार हानि बरकनो अरवा से इन्डियानि सिटिजेन निना थांगो आबनो तुयनो जों दिनै से तिब्रासा दफा एबा सिनि खुंथाय बेरारक जों दिनै हाय क्लाय जों अपोज खालायनानै नांखा आबनो जाहाथे लोकसभानिफ्राय ताक राज्यसभा राज्यसभा Citizenship Bill नि जे ताक मानो चालु खालामनानै लाखिनै एबा दिनै आबनो बातिल खालाय रसयनो हानानि बागै जों दिनै 12 घन्टा से IPF दिनै 12 घन्टा जों दिनै स्ट्राइक खालायका जों पेकेटिं दंलायखा जों दिनै जातिनो तरजागै जों जत थानजा आंनि बान्था जत थानजा खालाय खरांदे साबै जों दिनै से सिएबि बिल no जों अपोज मा खालायनाय जों जत एकता खालायै केबो नों आं ब हिनै कक सायावै केबो कुसा कुफुर हिनावै जों जत थानजा खालायै जों Citizenship Amendment Bill no मा कासुनाय तेले जत जों तिब्रासा एकता आंगै जों खरांदे सावनो एबा तै जत थानजा खालायनो या प्रिपेरो खासिवानि हिनै आं खाखायै आने कक थेथानि सामानि सिगाङाव मुथाका हामबा जेहेतु गभर्नमेन्ट जे पुलिस बरक आबनो मानि यांग बरक अबसि एरेस्ट खालायनायनो पियाबा जों दिनै सारा त्रिपुरा राज्यनि से इन्डिजिनास बरक से तिब्रासा दफानिङै जोंनि बंनि एरेस्ट खालामनो मानिया जों बरक बुसुक एरेस्ट खालायनानै खायथुन पियाबा जों दिनै तिब्रासा आंगै सिनि तिब्रासा जातिनो रखा खालायनायनि बागै जों जान नाखा जानिवै
थैनागा थैरिवै जों सभा खालाय थांथिनायनो तांनि हिंगाखाय आं तेगासा कक्राखाय सानानै मुसुङो दिनै जों अमाहाय खालायै जखन त्रिपुरा राज्योआव सिएबि बिल लोंनानै यागोला जों गोबां मा जों जालफायो जों दिनै थाङैबो खोथैहाय हिंगाखाय जों जुदि नागा हिंगाखाय जों दिनै गुबै कमैनो थैनागा थैरिवैनो जों दिनै अमाहाय खालाय संग्राम खालाय थांनायनि बागै जों जत त्रिपुरासा प्रस्तुत दङ आबोनि बागै जों जत त्रिपुरासा सिग्ला फान एक साथे बुसानानै ओंथुन आं जत ओं दिनै स्रां जाति गौतुमानि बिनि अक सानानै मुसुङो चिनि त्रिपुरासा बुगुंबारा दङ हामबाय